गिबि गिबियावनो गासै बर' रायजो राजा नोंथांमोनखौ आरो बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोनखौ गिबि गिबियावनो खुलुमनाय जासि हरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। आर'नाइ बर' फिल्म प्रडाक्शनजों दिहुनजानाय एबा anjalu बसुमतारीनि प्रडिउस खालामनाय गोदान बर' सावथुन आगर गैयै आर'नाइ सावथुनखौ फैगौ 24 मार्च 2023 सानखालि newbo एप्सआव हगारनाय जासिगोन। बे सावथुनखौ स्क्रिप्ट आरो डाइरेक्शन होगिरि मिस्टार probin mwita बoro। बेनिखायनो जाय बिथांमोना दासिमबो बे सावथुनखौ नायाखै प्ले स्ट'राव थांनानै newbo एप्सखौ डाउनल'ड खालामनानै नोंथांमोना नायनो हागोन। आगर गैयै आर'नाइ सावथुनखौ नोंथांमोना नायनानै गोजोननाय मोनगोन आरो अनसायगोन होननानै आं नोंथांमोननि सिगाङाव आसा खालामबाय। गोजोन्थों। आं नोंखौ एरेस्ट खालामनांसिगोन आदा। जारो खावलाय फारनायाव गेलेनाय दायनैसो खानाय बिलाया बेसेदि समायसार होदों। आंनाव मा बेराम जादों? सिगारेटनि बिखुमनि सायाव केन्सार बेरामनि सावगारि होनायखौ नुनानैब्लाबो बेखौ बायनायानो आंनि जोबोद आं मिथिगौ बर' समाजाव आं बायदि मानसिखौ लुबैया। आं बर' बिमानि उदैयाव जोनोम मोननानैब्लाबो बर' समाजनि मोनसे मोजां खामानि मावनो हायासै। आं दिनै फरायसुला फरायसुलि लोगो नोंथांमोनखौसो खावलायगोन, सोलोंथाइ लानायाव गोसो हो। बर' हारिनि सिनायथि आर'नाइया नोंसोरनो। बे आर'नाइखौ आगर गैयै आर'नाइ दाखालाम।